खुलुमबाय स्टुडिअ'आव आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों लन नङा बेसेन होनाङालासिनो हिमन्त सरकारा होगोन 2 लाख रां आसामनि हिनजावसा फरायसाफोरनि हिमन्त बिश्व शर्मा सरकारा स्कुटि होफुंबाय थिग बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्माया हौवासाफोरनो बुलेट बिनायखौ लानानै मोनसे गिदिर फोसावथाय होदों नंगौ लाख लाख आसामनि लाइमोनफोरा बेबाराव मोननो हासिगोन सरकारनिफ्राय 2 लाख रां जाय बिथांमोना स्टार्टआप खालामनो एबा फालांगि खालामनो गोसो दं बिथांमोननि थाखाय होगोन सरकारा 2 लाख रां थारैनो बेयो जोबोद गिदिर खौरां नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों साननैसो सिगाङाव थामहिनबा हिनजावसाफोरनो हिनजावसा फरायसाफोरनो स्कुटि होनाय बायदि थिग बेबायदिनो हौवासाफोराबो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानाव मामा बुलेट नांगौ होननानै बुंदोंमोन आरो बे बुलेट नांगौ होनना बाथ्रा बुंनायखौ लानानै बे समाव मोनसे गिदिर फोसावथाय होदों आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा साफ्रोमबो लाइमोनफोरनो साफ्रोमबो आसामनि लाइमोनफोरनो बे समाव जेबो लन होनाङालासिनो फ्रियावनो जाय बिथांमोना गोदानै स्टार्टआप खालामनो गोसो बिथांमोननो होगोन 2 लाख रां बिथाङा बुलेटनि सोलाय बेबाराव होगोन लाख लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां नंगौ बे समाव लन नङा बेसेन होफिननो नाङालासिनो हिमन्त सरकारा होगोन 2 लाख रां नंगौ मोनसे गिदिर फोसावथाय बे समाव हिमन्त बिश्व शर्मा लासिनो लन नङा नोंथाङा जेरै गोसो नोंथाङा जेबो लन होनाङालासिनो मोननो हागोन बे बेसेनखौ बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालासिनो लाइमोनफोरा मोननो हागोन 2 लाख रां नंगौ बेंकनिफ्राय जेबो गेरेन्टि होनाङालासिनो नोंथाङा 2 लाख रां बे 2 लाख रांखौ मोननो हागोन जाय बिथांमोना बेंकआव जुदि लन लायोब्ला बिथांमोना गेरेन्टि होनो गोनां जायो गेरेन्टि होनानै नोंथाङा लनखौ लानो गोनां जायो नाथाय बेफोरबायदि गेरेन्टि होनाङालासिनो बे समाव हिमन्त सरकारा 2 लाख रांखौ होगोन होननानै बे समाव गिदिर फोसावथाय होदों फालांगि जागायनो थाखाय हिमन्त सरकारा बे गिदिर फोसावथायखौ होदों जाय बिथांमोना गोदानै गावारि फालांगि जागायनो गोसो बे फालांगि जागायनो गोसो बिथांमोनखौ बे गिदिर अनसुंथाइखौ थामहिनबा 2 लाख रांखौ बिथांमोना मोननो हागोन नंगौ बरागनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना बे गिदिर फोसावथायखौ हिमन्त सरकारा होगोन नंगौ हिमन्त सरकारा बे मोनसे गिदिर थांखि थामहिनबा हिमन्त बिश्व शर्माया बरागनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बे गिदिर फोसावथायखौ होदों लन बायदि होआ फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ लन बायदि नङा फ्रियावनो होगोन हिमन्त सरकारा बे 2 लाख रांखौ नोंगौ फ्रियावनो होगोन बिथां हिमन्त बिश्व शर्माया बे गिदिर फोसावथायखौ होदों थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा नोंगौ थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा बे 2 लाख रांखौ थारैनो बियो जोबोदनो गिदिर फोसावथाय 2 लाख रां बे 2 लाख रांखौ थाबैनो मोनफुंनो हागोन आसामनि लाइमोनफोरा बे समाव नोंथांमोना बिग आपडेट नैबे समाव लाबोदों गावारि फिसा फालांगिफोरनि थाखाय लाइमोनफोरा जौगाखां होनो थाखाय लाइमोनफोरखौ जौगाखां होनो थाखाय 2 लाख रांखौ होगोन फालांगियारि जौगाथाय होनो थाखाय आसामनि लाइमोनफोरखौ जौगाथाय होनो थाखाय गावारि फालांगिखौ जौगाहोनो थाखाय बे 2 लाख रांखौ होगोन होननानै हिमन्त सरकार बा हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा बे गिदिर थांखिखौ लादों होननानै बे समाव बिथाङा फोसावथाय होदों लन बायदि होआलासिनो फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ लन बायदि होआ बिथाङा फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ नोंगौ नोंथांमोना मोनसे बिग आपडेट लानानै फैदों लन नङा बेसेन होफिननो नाङालासिनो हिमन्त सरकारा 2 लाख रांखौ नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बे गिदिर खौराङानो जादों मा जाय बिथांमोना लाइमोन बै लाइमोनफोरा गावारि जे फालांगि बे फालांगिखौ जौगाहोनो थाखाय जागायजेनगोन स्टार्टआप खालामगोन जा बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां बे समाव लाबोदों नंगौ बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालासिनो लाइमोनफोरा मोननो हागोन 2 लाख रां नंगौ बे बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाबोदों फालांगि जागायनो थाखाय हिमन्त सरकारा बे गिदिर फोसावथायखौ होदों फालांगि जागायनो थाखाय बे गिदिर फोसावथायखौ होदों हिमन्त सरकारा बरागनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना बे गिदिर फोसावथायखौ होदों हिमन्त सरकारा बरागनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना हिमन्त बिश्व शर्माया बे गिदिर फोसावथायखौ होदों नंगौ लन बायदि होआ फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ लन बायदि नङा फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा 2 लाख रांखौ नंगौ बे समाव गिदिर मोनसे खौरां नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों गावारि फिसा फालांगिनि थाखाय लाइमोनफोरनो जौगाखां होनो थाखाय होगोन बे 2 लाख रांखौ गावारि फालांगि जौगाखांनो थाखाय होगोन बे 2 लाख रांखौ नंगौ लन बायदि होआ फ्रियावनो होगोन 2 लाख रांखौ लन बायदि होआ बिथाङा फ्रियावनो होगोन होननानै फोसावदों बरागनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बे गिदिर थांखिखौ लादों बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालासिनो लाइमोनफोरा मोननो हागोन 2 लाख रां नंगौ बेंकनि जेबो गेरेन्टि होनाङालासिनो मोननो हागोन 2 लाख रां नंगौ बे समाव नोंथांमोननो बिग आपडेट लाबोदों बड'लेण्ड बुब्लिया
फालांगि जागायनो थाखाय हिमन्त सरकारा बा गिदिर फोसावथायखौ होदों फालांगि जौगानायनि थाखाय बे गिदिर थांखिखौ लादों होननानै हिमन्त सरकारा बे समाव रोखायै बुंदों बराकनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लाना बे गिदिर फोसावथायखौ होदों हिमन्त सरकारा बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव लाबोदों लन बायदि होआ फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ लन बायदि नङा फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा बे 2 लाख रांखौ बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव गावारि फिसा फालांगियारिनि थाखाय लाइमोनफोरा जौगाखांनो बा लाइमोनफोरखौ जौगाखांनो थाखाय 2 लाख रां होगोन हिमन्त सरकारा लन बायदि होआलासिनो फ्रियावनो होगोन 2 लाख रांखौ लन बायदि होआलासिनो फ्रियावनो होगोन बे 2 लाख रांखौ थाबैनो मोननो हागोन आसामनि लाइमोनफोरा बे समाव नोंथांमोन बडलेण्ड बुब्लियाव नैबे समाव बिथां हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों लाबोदों बेका ছেলে মেয়েগুলাকে আমি ইলেকশনের সময় বলছিলাম কি আপনাকে কি বুলেট লাগে তো সব ছেলে মেয়ে বলছিলাম হ্যাঁ আমাকে বুলেট লাগে কিন্তু বুলেট দিলে তো কাজ হবে না বুলেট দিলে তেল ভরার জন্য টাকা কোন জায়গায় পাইবে এই জায়গায় আমি একটা স্কিম নিয়েছে কি আমি ছেলে মেয়েগুলাকে আমি ইন্ডাস্ট্রি আর ব্যবসায় করার জন্য 2 লাখ টাকা আমি লোন দিব লোন নয় ফ্রি দিব লোন দিবে না 2 লাখ ছেলে মেয়েকে আমি 2 লাখ টাকা দিবে ব্যবসায় বাণিজ্য করার জন্য হাইলাকান্দির ছেলে মেয়েরাও ওইগুলা পাবে বেকার ছেলে মেয়েগুলাকে আমি ইলেকশনের সময় বলছিলাম কি আপনাকে কি বুলেট লাগে তো সব ছেলে মেয়ে বলছিলাম হ্যাঁ আমাকে বুলেট লাগে কিন্তু বুলেট দিলে তো কাজ হবে না বুলেট দিলে তেল ভরার জন্য টাকা কোন জায়গায় পাইবে এই জায়গায় আমি একটা স্কিম নিয়েছে কি আমি ছেলে মেয়েগুলাকে আমি ইন্ডাস্ট্রি আর ব্যবসায় করার জন্য 2 লাখ টাকা আমি লোন দিব লোন নয় ফ্রি দিব লোন দিবে না 2 লাখ ছেলে মেয়েকে আমি 2 লাখ টাকা দিবে ব্যবসায় বাণিজ্য করার জন্য হাইলাকান্দির ছেলে মেয়েরাও ওইগুলা পাবে गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिशन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन।